गिबियावनो बयखौबो बरायबाय दिनै क्लास 10 नि मैथ्सनि जोङो सोंथि 7.1 एक्सारसाइज 7.1 थर्ड क्वेश्चन दैट इज नंबर 3 जों बेखौ सल्व खालामगोन सिगांनि भिडियोआव नोंसोरनो नंबर 1 आरो नंबर 2 खौ सल्व खालामनानै होदोंमोन नोंसोर बेखौ नायनोब्ला नैबे खनानि आई बाटनाव थांनानै नायनो हागोन नङाब्ला बे भिडियोनि डिस्क्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन जायखिजाया आंनि बे भिडियोखौ नोंसोरो मोजां बुजिनो थाखाय गोसो होनानै खोनासंनानै मोजां नायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो जेसेबां हायो भिडियोखौ बुजियाखैबा गले गले बोयै नायबानो जाबाय नम्बर 3 आव मा दङ क्वेश्चन्सखौ नाय 1 5 2,3 आरो -2 -11 बिन्दोफोरा से हांखोआरि नंगौना नङा दिहुन जोंहा मोनथाम बिन्दो होदों मा बिन्दो 1,5 आरो मोनसेया मानो 2,3 आरो मोनसेया मानो -2, -11 बे मोनथाम बिन्दोआ हांखोसेयारि नंगौना नङा माने मोनसे हांखोआव दंना गैया जों बेखौ नायनांगौ स' इंलिश मिडियामनि क्वेश्चन्सफ्राबो स्टुडेन्ट्सफ्राबो क्वेश्चन्सखौ बुंना होनि डिटरमिन इफ द पॉइंट्स 1 5 2,3 एंड -2 -11 आर कलिनियार बे मोनथाम पॉइंट्सआ कलिनियार नंगौना नङा जों बेखौ मा खालामनांगौ चेक खालामनांगौ अके कलिनियार नंगौना नङा जों बेखौ चेक खालामनांगौ स' हांखोसेयारि माने मा जों बेखौ गिबियावनो बुजिना लाग्रोनि व्हाट इज कलिनियार जुदि मोनथाम बिन्दोआ मोनसे हांखोआवनो थायो हमना लाबाय मोनथाम बिन्दो नङा होमबा ए बि सि बे मोनथाम बिन्दोआ मोनसे हांखोआवनो थायो अब्ला जों बेखौ मा होनना बुङो कलिनियार माने हांखोसेयारि होननानै बुंनाय जायो बुजिबायना हांखोसेयारि होनना बुंनाय जायो हमना लाबाय बियो मोनसे हांखो लाइन बेवहाय मोनथामबो बिन्दोआ दङ आरो जेनेबा अब्ला जों बेखौ मा होनना बुंगोन हांखोसेयारि होनना बुंगोन मोनसे लाइनावनो दङब्ला नाथाय जुदि मोनसे लाइनावनो गैया हमना लाबाय बेवहाय नै बेयाव नायोब्ला मोनबेसे लाइन दङ मोननै लाइन दङ मोनसेया बे आरो मोनसेया बे हमना लाबाय बेवहाय मोनसे बिन्दो दं बेवहाय मोनसे बिन्दो दं बेवहाय मोनसे बिन्दो दं ए बि सि नङा होमबा मोनबेसे बिन्दो दं मोनथाम बिन्दो दं बे मोनथाम बिन्दोआ मोनसे हांखोआवनो दं नामा बुंनो हागोन ना नोंसोरो मोनसे हांखोआवनो गैया मानो होनबा नै बेवहाय मोनसे हांखो बेजों बेयो मोनसे हांखो मोनबेसे हांखो दं बिसोरो मोननै हांखो दङ बा जों बेखौ मा होनना बुंनाय नङा हांखोसेयारि जों बेखौ कलिनियार होननानै बुंनाय जानाय नङा हांखोसेयारि जानोब्ला जोंहा बेबायदि मोनसे हांखोआवनो थानांगोन मोनथामबो बिन्दोआ बा मोनब्रैबो बिन्दोआ अके जुदि बेबायदि मोनसे बिन्दोआवनो मोनसे हांखोआवनो गैया जेनेबा मोननै हांखोआव दङ अब्ला जों बेखौ नन कलिनियार बा हांखोसेयारि नङि होननानै जोङो बेखौ बुंगोन क्लियार होमब्ला नोंसोर बेवहाय मोनसे खोथा गोसोआव लाखि जेब्ला मोनथाम बिन्दोआ जेब्ला मोननै हांखोआव थायो माने हांखोसेयारि नङा कलिनियार नङा अब्ला बिसोरो जेब्लाबो मोनसे आखान्थिथाम सोरजिनो हायो दै गोसोआव लाखि जुदि बेबायदि दोंसे हांखोआवनो थायोब्ला मोनसे लाइनावनो थायोब्ला मोनथाम बिन्दोआ बिसोरो आखान्थिथाम सोरजिनो हाया ट्राइएंगल क्रिएट खालामनो हाया इफ 3 points lie in a single line then this is called collinear and if the 3 points is collinear they never can create any triangle understood जुदि मोनथाम बिन्दोआ दोंसे हांखोआव थायोब्ला बिसोर मालाबाबो आखान्थिथाम सोरजिनो हाया बोरै सोरजिहोनो हानो बेयाव मोनसे बिन्दो दं बेयाव मोनसे बिन्दो दं बिसोर आखान्थिथाम सोरजिहोनो हागोन ना हाया बिसोर ओरै सिदासो थांगोन ना नाथाय नाय आं बुजिनो थाखाय मोनसे बेखौ नाय हमना लाबाय बै मोनथाम बिन्दोआ ओरै दङ जेनेबा नै ओरै दङ बेयाव मोनसे दं बेयाव मोनसे दं बेयाव मोनसे दं बिसोर आखान्थिथाम सोरजिहोनो हागोन ना नायदो हायो नै आखान्थिथाम सोरजिहोनो हागोन ना हाया हायो जुदि बिन्दोआ दोंसे हांखोआव थायोब्ला आखान्थिथाम सोरजिहोनो हाया जुदि बिन्दोफोरा मोनसे हांखोआव गैया अब्ला बिसोरो आखान्थिथाम सोरजिनो हायो थारमाने हांखोसेयारि बा कलिनियार बा सोरजिनो हाया कलिनियार नङाब्ला हांखोसेयारि नङाब्ला सोरजिनो हायो बे हांखोसेयारि नङा बेयाव मोनसे हांखो दं बेयाव मोनसे हांखो दं नै हांखोसेयारि नङाना मोनसे हांखोआवनो थानांगोन होमबासो जों बेखौ हांखोसेयारि होनगोन होमब्ला जोंहा बेवहाय हांखोसेयारि नंगौना नङा जोंखौ फोरमान खालामनो होदों जेब्ला हांखोसेयारि नंगौना नङा जों बेखौ फोरमान खालामनो होयो अब्ला नोंसोरो
जोबोद गोरलै राहा आखान्थि 3नि दब्लायथि दिहुन आखान्थि 3नि दब्लायथि दिहुननायाव जेब्ला आखान्थि 3नि दब्लायथिखौ 0 मोनहैयो होमबाथाय बुजिखा बे मोनथाम बिन्दोफोरा हांखोसेयारि नङा सरि हांखोसेयारि जुदि आखान्थि 3नि दब्लायथिखौ 0 मोनहैया अब्ला गोसोआव लाखि बे दोंनै हांखोफोरा सरि मोनथाम हांखोफोरा हांखोसेयारि नङा बुजिना बुजियाखै बाथ्राखौ आं बुजायनि नाय आं दानि बावैसो बुंलांबायना नोंसोरखौ जुदि मोनथाम बिन्दोआबो मोनसे हांखोआवनो दङब्ला बियो बोरै आखान्थि 3 सोरजिहोनो हानो सानना नायलाय नोंसोर आखान्थि 3 सोरजिहोनो हागोन ना बेयाव मोनसे दं बाव मोनसे दं बाव मोनसे दं आखान्थि 3 सोरजिनो हागोन बेथ' आखान्थि 3 सोरजिनो हाया नाथाय जुदि मोनथाम बिन्दोआ नैबेबायदि जाना दं जेनेबा हांखोसेयारि नङा बेयाव मोनसे दं बाव मोनसे दं बाव मोनसे दं अब्ला बिसोर आखान्थि 3 सोरजिहोनो हागोन हाया बिथिं मोनसे हांखो थाबाय बिथिं मोनसे हांखो थाबाय मोननै हांखो जाखाबाय नैबेखौ फोनांजाबानो जों मोनसे आखान्थि 3 मोनगोन ना नाथाय बेथ' बोरै फोनांजाबनो ओरैबो गैया सिद्दा डाइरेक्ट बेयावथ' आखान्थि 3 सोरजिहोनो हायाना होमबा नोंसोर बिनिफ्राय बुजिबाय दि सिद्दा हांखोआ मालाबाबो आखान्थि 3 सोरजिहोनो हाया माने हांखोसेयारिया मालाबाबो आखान्थि 3 सोरजिहोनो हाया हांखोसेयारिबा आखान्थि 3नि दब्लायथिया 0 जागोन हांखोसेयारि नङाब्ला आखान्थि 3नि दब्लायथिया 0 जानाय नङा बुजिबाय if the line is collinear if the points are collinear then the area of the triangle will be equal to 0 if it is non-collinear then there will be some area okay so नायदो बोरै सल्भ खालामनांगौ दानिया आखान्थि 3नि दब्लायथिखौ बोरै दिहुनो नैबेनिसो जानोसै दाना फर्मुलाया so first of all you write होनाय बिन्दुफोरा आरो बेखौ बेलेग फर्मुलाजोंबो लिरनो हायो दै बेलेग फर्मुलाजोंबो सल्भ खालामनो हायो आं बे आखान्थि 3नि दब्लायथिं बानायसै होनाय बिन्दुफोरा so इंलिशजों फैना लिरनाय जाबाय given points are होनानै given points are मामोन लिरदो 1,5 आरो मोनसे जाबाय 2,3 आरो -11 so जों मा खालामसै आखान्थि 3नि दब्लायथि दिहुननो सेस्था खालामनि आखान्थि 3नि दब्लायथि मोनहैयोब्लाथाय सानखादो बे हांखोसेयारि नङा दब्लायथि मोनहैया 0 मोनहैदोंबाथाय बियो हांखोसेयारि नंगौ अके होमबा नाय आखान्थि 3नि दब्लायथिखौ बोरै दिहुनो आखान्थि 3नि दब्लायथिखौ बोरै दिहुनो बेनि थाखाय जों मोनसे खामानि मावनांगौ बे खामानियानो जाहैबाय नैबे फार्स्टआव मा दङ 1,5 बेखौ लिरना लाग्रो नोङो 1,5 जाबाय सेकेन्डआव मा दङ 2,3 बेखौ लिरना ला 2,3 थार्डआव मा दङ -2,-11 बेबायदि लिरना लाबानो जाबाय अके नाय माबोरै लिरदों 1, 5 बेखौ लिरग्रोबाय बिनि उनाव 2, 3 लिरबाय बिनि उनाव -2, -11 अके बिनि उनाव फार्स्ट लास्टआव नैबेखौ खनसेबाव लिरफिन फार्स्टनिखौ नै बेबायदि लिरना लाफिनबानो जाबाय बेबायदि साजायना लाग्रो साइडआव बेखौ नोंसोर बाव खिन्थानो गोनांथि गैया एन्साराव खोन्थानो गोनांथि गैया आखान्थि 3नि दब्लायथि दिहुननायाव नों बेबायदि पइन्ट्सफोरखौ पइन्ट्सनि क'अर्डिनेट्सफोरखौ पइन्ट्सनि थावनि बेसादफोरखौ बेबायदि लिरनानै लाग्रो बेबायदि साजायना लाग्रो आरो 1, 5, 2, 3 -2, -11 बेनिफ्राय फार्स्टखौनो खनसे लिरफिनबाव अके बिनि उनावहाय नोङो मा खालाम बिसोरखौ गावजों गाव क्रस माल्टिप्लिकेसन माने सानजाब खालामलाय फार्स्टआव 1 जों 3 जों सानजाबगोन आङो बिनि उनाव सोरजों सानजाबगोन 5 जों 2 जों थिग बिदिनो 2 निफ्राय 2 जों -11 जों सानजाबगोन आं आरो बिदिनो 3 जों -2 जों आरो बेखौबो सानजाबख्लायदोलाय आरो सानजाबखोदोलाय बेबायदि आरो आन्दारस्टुड बानाय जों आखान्थि 3नि दब्लायथि दिहुनसै ओंखायनो नैबाव लिरगोन आं therefore बे मोनथाम बिन्दोजों जानाय आखान्थि 3नि दब्लायथिया
Okay, so English में बना रिलवन जाबाय. So therefore आतो थाखाबाय the area of triangle formed or created by these 3 points is divided. बे मोनथाम बिन्दोआ मोनसे आखान्थिथाम सोरजिगोन ना सोरजिया बेखौ मायाव मिथिगोन दे बिसिनि दब्लायथियावनो मिथिगोन आरो दब्लायथि ओंखारहैयोब्ला बुजिखादो आखान्थिथाम सोरजिगोन दब्लायथि ओंखारहैयाबाथ' सानखादो मा आखान्थिथाम सोरजिनो हानाय नङा क्लियार बा फर्मुलाया मा फैयो नैबे फार्स्टआवनो नों मा लिरनांगोन हाफ ओके बिनि उनाव फार्स्ट फर्मुला बे आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया जाबाय फार्स्टआव जेब्लाबो हाफ फैयो फर्मुला मोनसे दङ आं बे फर्मुलाखौ होआ नोंसिनो बे फर्मुलाजों फोरोंबा नोंसोर आरो गोरासिन मोनगोन ओंखायनो आं बे फर्मुलाजों फोरोंगोन नोंसोरखौ गोसोआव लाखि बेखौ 7.3 आवबो मोनगोन नोंसोरो आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायखौ 7.3 आवबो मोनगोन नाथाय आं 7.3 नि फर्मुलाखौ बाहाय अलरेडि बाहायखांखाबाय ओंखायनो नोंसोर बेखौ बे भिडिअखौ मोजां नायबानो 7.3 नि माखासे क्वेश्चन्सखौ आरामसे सल्भ खालामनो हाखागोन नोंसोरो ओके होमबा नाय आखान्थिथामनि दब्लायथि होनबाथाय नोंसोर जेब्लाबो मा फैयो हाफ एरिया अफ ट्रायंगल होननाय लोगो लोगो स' पइन्टखौथ' बिदि साजायना लाखाबाय बिदि एरेन्ज खालामना लाखाबाय जोङो सानजाबफ्लायदो दानिया माल्टिप्लाइ 1 जों 3 जों 1 into 3 बेसे जायो 3 जायो लोगो लोगो माइनास ओके सानजाबखोदो 5 जों 2 जों 5 2 जा 10 बा बिसोर मोननैया थांबाय बिसोर मोननै थांखांबायबा जों बेखौ मानसै प्लास होनसै ओके मोननैनि उनाव प्लास होमबा नायदो दानिया सानजाबख्लायदोलाय सोरजों 2 जों माइनास 11 जों 2 जों माइनास 11 जों सानजाबा बेसे जागोन 2 into माइनास 11 माइनास मा मोनगोन नोङो 22 मोनगोन माइनास 22 खौ ब्रेकेटाव होदो ओके सानजाबख्लायखांनायनि उनाव मा होनांगौ माइनास होनांगौ नाय 1 जों 3 जों सानजाबदों आं बेसेबां मोनदों 3 मोनदों ना बिनि उनाव माइनास होदों ना होआखै माइनास होदों ना बेनिफ्रायसो सानजाबग्रोदों बेनिफ्रायसो 5 into 2 खौ सानजाबहांदों दाना सानजाबख्लायखांबाय जोङो 2 जों माइनास 11 जों सानजाबख्लायखांनाय मोननायनि उनाव ओंखायनो आं मा होदों माइनास 3 जों माइनास 2 जों सानजाब बेसे मोनो माइनास मा मोनगोन नोङो 6 ब्रेकेटाव लिरबानो जाबाय होमबा जों बे मोननैखौ आरो सानजाबखांखाबाय आरो मा होदोलाय प्लास क्लियार बेबायदिनो सानजाबख्लायदोलाय आरो माइनास 2 जों 5 जों सानजाबख्लायबा बेसे मोनगोन जोङो माइनास 10 मोनगोन सानजाबख्लायखांनायनि उनाव मा होनांगौ माइनास गोसोआव थाबायना सानजाबख्लायखांनायनि उनाव सानजाबखोनायनि सिगां माइनास खालामबानो जाबाय माइनास होबानो जाबाय बा माइनास 11 जों 1 जों सानजाबाथ' नों माइनास 11 खौनो मोनगोन माइनास 11 जों 1 जों सानजाबा मा मोनगोन माइनास 11 स' बेखिनियानो आं सानो बुजिबाय नोंसोरो आं खनसे बुजायबावनि सिगां मा खालामनांगौ बे बिन्दोफोरखौ एरेन्ज खालामना लादो 1 5 2 3 माइनास 2 माइनास 11 आरो 1 5 खौनो खनसे लिरबावदो ओके 1 जों 3 जों सानजाबख्लायदो बेसे मोनगोन नों 3 सानजाबख्लायखांनायनि उनाव लोगो लोगो माइनास मा माइनास बे सानजाबखोदो 5 जों 2 जों सानजाबखोदो 5 जों 2 जों सानजाबबा मा मोनो 10 ओके बिसोर मोननै थांबाय बिसोर मोननै थांखांबाथाय प्लास होदोलाय आरो सानजाबख्लायदो 2 जों माइनास 11 जों सानजाबबा मोनहा मा मोनो माइनास 22 मोनो सानजाबख्लायखांबायथ' लोगो लोगो मा होदोलाय माइनास होदोलाय नै सानजाबखोदो 3 into माइनास 2 बेसे मोनो माइनास 6 बिसोर मोननै सानजाबखांबाय लोगो लोगो जों प्लास होबाय ओके माइनास 2 जों 5 जों सानजाबख्लायदो बेसे मोनो माइनास 10 मोनो सानजाबखोनायनि सिगां माइनास खनसे होना ला माइनास 11 जों 1 जों सानजाबा माइनास 11 मोनो क्लियार बेनो आरो ओरैबायदि गोरलै माने बै मोनसे फर्मुलाजों बानायबा जोंहा गोरा जाबावो दाना ब्रेकेटखौ बोखारदो नोङो ब्रेकेट बोखारबा मा जागोन माइनासजों प्लासजों माइनास जायो माइनासजों माइनास प्लास जायो प्लासजों माइनासजों माइनास जायो माइनासजों माइनास मा जायो प्लास जायो नोंसोरथ' बेखौ मिथिखागौ बेखौ मिथियाखैबाथ' नोंसोरो क्लास 10 आव फरायनोनो समायाखै होननानै हमना ला अके होमबा नाय प्लासआ मा सोर प्लास जाना दं 3आ प्लास 6आ प्लास 11आ प्लास 3 प्लास 6 प्लासआ नै प्लासआ दै
3 आ प्लास 6 आ प्लास 11 आ प्लास बिसोर जमा जागोन 3 + 6 जायो 9 9 + 11 20 प्लासआ 20 दै प्लासखौ लिरग्रोबाय आं नै ओमफ्राय माइनास माइनासआ सोर माइनास माइनासआ -10 -22 -10 नै माइनास माइनासआ -10 -22 -10 माइनास माइनासजों जमा जागोन 10 था माइनास 22 था माइनास आरो माइनास बेसेबां जागोन 10 10 20 जाखाबाय 20 आरो -22 -42 जागोन गासै बुजिदों ना -10 -22 -10 गासै बेसेबां जागोन -42 जागोन होमबा बेसे मोनगोन जोङो नायनोसै बेखौ मोनसै बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा जों इदि मोनगोन मोनसेया प्लास मोनसेया माइनास खालामलायनांगोन जों बेखौ माइनास खालाम 42 निफ्राय 20 खौ माइनास खालाम 22 मोनगोन जोङो नाथाय माइनास जागोन मानो होनबा माइनासआ देरसिन नालाय 42 आसो देरसिनथ' माइनासआसो देरसिन जाना दं बेवहाय ब्रेकेट बोखारबा बिसोर इनटु जागोन माने 1 जों 22 जों इनटु 2 जाबा -22 ओमफ्राय गाहायाव 2 थागोन 2 जों 22 खौ डिभाइड खालाम 11 बा -11 स' -11 मोनहैबाय जों आखान्थिथामनि दब्लायथिखौ जों लास्टआव -11 मोनहैबाय 0 मोनहैयासै जोङो 0 मोनहैनायबा मा जागौमोन हांखोसेयारि जागौमोन जिहेतु जों 0 मोनहैयासै ओंखायनो बियो बे मोनथाम पइन्ट्सआ कलिनियार नङा हांखोसेयारि नङा होननानै नों डाइरेक्ट लिरनो हासिगोन क्लियार बावहाय बिसोरो बर्ग सानगुदि होबानो जाबाय मानो बर्ग सानगुदि दब्लायथिखौ जों मायाव सुनाय जायो सेन्टिमिटार स्कुवेर मिटार स्कुवेर स्कुवेरखौ बर'नि बर्ग होनोथ' ओंखायनो जों बेखौ सानगुदि होनना लिरगोन इंलिसनिया स्कुवेर इउनिट लिरना लाबानो जाबाय स' दानिया फाइनाल कनक्लुजनाव फैदो देयरफर मोनथाम बिन्दोआ देयरफर होनाय मोनथाम बिन्दोआ स' 1 मिनिट बेखौ ओरै लिरबा साबसिन जागोन ओरै लिरबा साबसिन जागोन जिहेतु आखान्थिथामनि दब्लायथिया इंलिस मिडियामफोरना माबोरै लिरनांगौ आं खिन्थागासिनो दं आखान्थिथामनि दब्लायथिया 0 नङा लाथिख' नङा इंलिस मिडियामफोरना बेखौ ओरै लिरबानो जाबाय सिन्स एरिया अफ ट्रायंगल इज नट इक्वल टु 0 अके सिन्स एरिया अफ ट्रायंगल इज नट इक्वल टु 0 देयरफर बिन्दोफोरा मा नङा हांखोसेयारि नङा बे बाथ्राखौ लिरना होदो आरो स' इंलिस मिडियामफोरना बेखौ लिरबानो जाबाय देयरफर पइन्ट्स आर नट कलिनियार जेब्ला जोंहा दब्लायथिया 0 जाहैयो अब्लासो हांखोसेयारि जायो जेब्ला दब्लायथिया 0 जाहैया अब्ला हांखोसेयारि जाया when area you get is equal to 0 then you can say that points are collinear but if you don't get 0 but you get some value other than 0 then you can say that points are not collinear okay so बे 0 जाहैनायमोनब्ला नोंसोर फिनिशिंआव लिरनांगौमोन जिहेतु आखान्थिथामनि दब्लायथिया 0 बिन्दोफोरा हांखोसेयारि उल्था लिरनांगौमोन आरो स' आं सानो नोंसोर बुजिबाय आरो जों बेखौ आं दहाय बुंखादों बेलेग फर्मुलाजोंबो खालामनो हायो आं बे फर्मुलाजों खालामबाय आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननाय फर्मुलाजों आरो बोरै खालामनांगौ भिडिअखौ जुदि बुजियाखैबा गले गले बोना नायफिनबा बुजिगोन होननानै आं सानो उननि भिडिअआव आं नाम्बार 4खौ सल्भ खालामगोन दिनैनि बे भिडिअआ बेसांखियानो आंनि बे भिडिअखौ नायनानै जुदि नोंसोर मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो बाव आरो लोगोफोरनो नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालामनानै होनो दाबाव जाहाथे बिथांमोनाबो आंनि बे भिडिअनि गेजेरजों मुलाम्फाखौ लानो हायो